बे बुहुमाव माने ओरैबायदि जात मानसि थामारो आरोना मालायनि गुबुन हिन्जावनि फेसबुक पेज माने आइडिखौ बाहायनानै माने गाज्रि माने भिडिअ आपल'ड खालामगोन होननानै माने सिगिदों धमखि होदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बेखौ नुनानै आङो जोबोद माने ओरैबायदि जादों माने थामारो आरोना ओरैबायदि मानसि थामारो मानोना मानसिफोरा नैबे ससियेल मिडिया जिथुनाखि फेसबुकआनो जा इउटुबानो जा बेफोरखौ बाहायनानै गोबां माने ख्रर थाखा खामायगासिनो दं आरो जोंनि माखासे मानसिफोरा मालाय हिन्जावनि फेसखौ बाहायनानै फेसबुकखौ बाहायनानै गाज्रि भिडिअ हगारगोन गाज्रि पिक्सार हगारगोन होननानै माने धमखि होदों आरोना नैबे मानसिया नैबे पिक्साराव नुनाया बे मानसिया मानोना बेखौ बेंगालर माने बड' वेलफेयार ससाइटिनिसिम बे इनफरमेसना थांदों बे मेसेजआ थांदों आरो बिथांमोनानो नैबे मेसेजखौ फोसावदों मानोना नैबे मानसिखौ मोनोब्ला माने खबर हर जेरावखि नुवा माने जेरावखि थाया मानो आरो कन्टेक्ट नाम्बारबो होखादों मानोना बे मानसिखौ माने खबर होनांगौ आरो बिथांमोननो माने थ' बियो खोब लासिंसिं माने मालायनि गुबुन हिन्जाव मानसिनि बिदि फेसबुक पेजखौ माने बेबायदि इउज खालामनानै आरोना थ' बे इउज खालामनो मोननायनि माबायदि खाबु मोनखो बोरै खाबु मोनखो बोरै बिनि इमेल आइडि बोरै पासवार्ड बेफोरखौ बोरै मोनथिखो बोरै बाहायनो मोनखो दा बेफोर डिटेल्स बाथ्राखौ नोंथांमोना बै मानसिखौ हमनानै मोनोब्लानो बेफोर बाथ्राखौ गासिबो मोनथिगोन बुजिगोन दा बाथ्राया जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना बै मानसिखौ माने इमारजेन्सि इमिडियेट माने बिथांमोना मोनसे नटिस होदों मोनसे फोसावदों फोसावदों जाहाथे नैबे पिक्साराव नुनाय मानसिखौ माने जेरावखि नुवा माने बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननि माखासे मावथि सोद्रोमा बिथांमोना खावलायदों रायजो राजा नोंथांमोन थ' बिराद माने बिथांमोना एक्टिभलि खामानि मावगासिनो दं माने जायफोर माने समाज बेरेखा माने समाजनि बेरेखा हाबा मावो नङा होमबा बर' समाजाव बर' हारियाव समाजनि बेरेखा खामानि मावग्राफोरखौ बिथांमोना हमदों साजा होदों नङा होमबा दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि पेजनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं आरो रायजो राजा नोंथांमोना रिसेन्टलि नैबे जिथुनाखि बियो ओरैबायदि जादों मोनसे कलेजाव माने बिशाखापाटनामनि मोनसे कलेजाव फरायसुलिखौ माने खालामनानै फरायसुलिखौ गाज्रि बेबहार खालामनानै माने बिदि बेबहार खालामनानै पुलिसनि आखायाव माने पुलिसजों माने लावथिजों ओरैबायदि आथिङाव बुजादों ओरैबायदि गाज्रि साजा जादों बियो खोब मोजां जादों जाहाथे माने बेबायदि फरायसुलि कलेजाव फरायनायानो जा हाइ स्कुलाव फरायनायानो जा जाहाथे हिन्जावसाफोरखौ बेबायदि टर्चार खालामा मेन्टेलिटि टर्चार खालामा थ' बिनि थाखायनो सांग्रां खालामदों आरोना ओरैबायदि 10 बेड होखादों थ' बिराद बाख्नायथावना हाबा जादों जोबोद मोजां खामानि जादों जाहाथे भबिष्यताव बिदि फरायसुलि गथ'फोरखौ कलेजाव बा हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे बेफोरबायदि माने मेन्टेलिटि टार्चार खालामा फिजिकेलि टार्चार खालामा बेनि थाखाय बिराद गाज्रि माने स्ट्रिक्टलि बिराद मोजां एक्सन लादों आरोना जोबोद मोजां नुदों मोजां जादों थ' नैबे भिडिअ स्क्रिनशटआव आङो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन आरो बिनि ससे क्लिप्सखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन मानोना जोबोर मोजां माने इनिसिएटिभ एक्सन लादों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' जोबोद बाख्नायथावना जाहाथे बेबायदि गाज्रि मानसिया जोंनि बुहुमाव जोंनि माबायाव माने जाहाथे सोमजिया आरो जोबलाङो आरोना बिनि थाखायनो जोबोद मोजां स्ट्रिक्टलि एक्सन लानायखौ जों नुनो मोनदों आरो थेंक इउ नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो।